गायदे नोङो बिबाजै मोनसिगोन माबायदिबा दा बिबाजै लाबोयो बिदाया बेखौसो दा सानगासिनो र' आङो बादुलिना ना मावथिसो जाखो ना साइज गोनांसो जाखो ना साइज गैयिसो जाखो सोंनायबो जायासै सोंनायबो जायाखै माने बिसोरो दानो बोनो थांथ'वाखै खोना माथो दायोसो थांगोन कुकुलुकुमोनानो मोनफैयाखै र' दायो सोंगोन र' आङो नामखौबो सोंफ्लाङाखै आङो माबा नाम जाखो बाजै जागोननिया ओइ गायदेस्रि आब' गायदेस्रि आंनि मुङा गायदेस्रि नङा मा ए गायदेस्रि गायदे एखेयानो आरो मोनफैमारबाय नोंसोरो होमबा हिनजावबोनो थांमारसिगोन नोंसोरो हिनजाव नङालै सिख्लासो सिख्ला एखे गाबोननो हिनजाव जासिगोन अबाव बरालाय अबावथ' गामियाव थांदों खोना बियो नोंसोर थांनाय जिराय थां न' सिङाव दै जिरायनाय थिरायनाय गैयालै माखारै खैना बोनो थांनांगौ थाङोब्लालाय गामियाव नागिरै थां आइलायमोन हाबायाथ' सानथामल'सै बिबारिमोनखौ लिंनांगौमोनलै न'आयै खामानि मावनो हागोन ना औ खामानि मावनो लिंनांगौमोन थर' गथ' खामानि दङ दा न'आव अब्लालाय फन खालायना लिंहर आरो औ दा लिंहरगोन र' दसे थानानै दा बिसोरो फैनोसो हागोन ना हायाबा बोरमाबो दङनो बिसोरहा आयौ बिदिब्ला माथो बिसोरो फैनोनो हानाय नङा खोना हा नङाब्ला आयै मोस्रोमखौ लिंहरनोसै नामा दाथ' बिसोरो फैजोबनो हानाय नङा दाथ' जोंफोरनि हाबाया सानथामल'सै न'बो लिंनो दङ आयौ सोर लिरसिगोन एसेबां मानि न' दाथ' लिंबाबो रावबो फैनाय नंखाया लाइमोन बाजै बिदिनो खालाय मोस्रोम आगैखौनो लिंहर औ नङाबा न' माखाखौ सोर लिरगोन आरो हा माखाखौ सोर रोगाना होगोन जोंफोरनो नोंसाथ' रावबो आलासि सिख्लाबो गैखाया खोना न' सनाथि आगै गैयालै लाइमोनाबो दङमोनबाबो मालाय हाबा जाजोब्बाय दा आरो उन्दै उन्दैसो दङ आयु दा न' माखाया न'नि खामानि माखाया सोर मावसिगोन जोंफोरथ' मावनो हाख'नाय नङा बे मोस्रोम आगैखौनो लिंहरबानो जाबाय फैनो होगोन खोना दे बिसोरो सानैजों थागोन आरो दिल्लुजों बे बिबारि आब'जों ओमफ्राय मोस्रोमा फैथोंसै औ फन खालायना सोंहरनायगोन र' दा फैनोबा होगोन ना होआ नानि नोङो अबाव थांनो नागिरदों हाबायाव लिंनो थांनि र' आमाय रानियाव आमाइलानाव लिंनो थांनो नागिरदों दे अब्लालाय थांबानो जाबाय औ आदा थांनि र' नोंसोरनालाय हाबाया खैदिनथ' दंबावो सानथामल'सैसो दे होमबा थां हारसिं थांगोन होमबा हारसिं थाङाबा सोरदोथ' थांनांगौ जाखो लाइमोन आब'आबो थाङानो मादैयाबो थाङानो नों थांनो हागौमोन माथो लाइमोन है आं खैनायानो थाङो नामा सोरबा थाङालै आं लाजियोलै इस दे दे नाङा दे थांनाङा आं हारसिं थांगोन हारसिंबाबो थांनो हाखायो आङो जालु आङो मोस्रोमखौ लिंहरनो नायदोंमोनलै जोंहानियाव खामानि मावनो थाखाय ओमफ्राय दा फैगोन ना फैया मोनथिया देनाय जुदि बियो फैयोबा नोङो लायनो थांनांगोन दे जागोन दे ओमफ्राय मा मोस्रोम आगैल' बिसोर सानैखौबो लिं फैनो हानाय नङा खोनालै बिसोरो माबा बोरमा दङ फिसा फैनो हानाय नङा दे बेनिखायनो मोस्रोमखौल' लिंनोसै दे जागोन दे अब्लालाय फन खालायहर होमबालाय खालायगोन र' दसे थानानै ओमफ्राय मा नोंहा रावबो लोगोफोर गैया नामा लोगोफोर दङबालाय नोंहाबो लिंदो खामानि मावनो दा लिंथ'ला खोनालै दिनै गाबोन लिंनोसै दा आङो बै आमाइ सासे लाहानावसो थांनांगोन बिसोरनि न'आ गोजान ना अब्लालाय नोङो दिनैनो थाङा आरो उनाव आरो सम मोननाय नङाना गैथारला सानथामल'सै हाबाया नोंसिनिया दा ओंखाम जाखांनानै थांसै नामा फिसा दायो ओंखाम जाखांनानै थांबानो जाबाय जागोन दे मादै दा ओंखाम संबायना सङाखै ओंखामखौलाय संबायमोन र' ओंख्रिखौसो सङाखै र' होमबालाय सङैनि थां होमबा मादै सङै थां आंबो एसे थाब थांनांगौ नङाबा फैनायाव मोनाबोगोन बेसेबा गोजानथारना फिसा र' संहैनि र' आङो ओंखाम जाथ'ला दे मादै आं थांसै जालांला दे अब्लालाय जाथ'ला दे मादै थांसै दे थां फिसा मालै माथो हाबायानो सानथामल'सै जोंफोरनिया होनबा जोंफोर सानैया बिमा बिफा जानो बारा सम गैला आरो न' है माबा बेफोरो उनाव जाबाय थागोन माबा आं बेफोरखौ रायज्लायनाङालै आयौ जाम्बिया लाजिसोबाय दे रायज्लाया दे थां न'आव खामानि गोलैसोना दङ मावहैथां दा मावथ'ला आङो ओंखाम जाखांनानै थांसैसो बै लामानि हाग्राखौ संहैयाखै मानो गाज्रि नुथारदों आङो ओंखाम ओंख्रि मोनगौ मानि दे जागोन दे
नंमारगौ दे जोंफोरो साननैसोनि उनाव आयु लागिसिलै आङो सानबानो अ थांनोथ' हागौमोन र' नाथाय बै सासेया आरो फैयाखैना न'आव नोंसा आमाइनाव थांनो होननाया दाबो फैयाखै ओहो फैयाखै अब्लालाय होमबा माथो नोंसोर फैनोनो हानाय नङा नोङो फैयाबाबो मोस्रोमखौ हेंगारथारनांगौमोन खामानि मावनो बासिया मानसियानो गैया दे होमबालाय आं थाङाबाबो मोस्रोम आगैखौ थांनो होगोन दे ओइ टिल्लुखौ आङो दा फन खालायनांगोन र' लिंहरथारनांगोन फैथार नोङो नों फैयाबाबो मोस्रोम आगैखौ औ आंबो थांगौमोन आब' खामानि मावनो नाथाय जोंहा आरो बोरमा दङना बेनिखायनो मोस्रोम आगैखौ लिंदोंमोन आरो आङो दे जागोन दे आब' आङो मोस्रोमखौबाबो हेंगार हरथारगोन आमाइमोननो फन हरगोन र' बिसोरबो फनखौनो हमथारालै जमुना आब'नियाव हरबाबो माबा रिसिभखौनो खालाया बिसोरो जुदि रिसिभ खालायाबा आङो लायनो थांनांगोन टिल्लुखौ दे बिदिनो खालायबानो जाबाय जिखि जाया नोंसोरो फैथारबानो जाबाय सासेबाबो औ दे आब' थांगोन दे अब्लालाय दा लाखिथ'नोसै ना न'आवबो खामानि दंसै दे दे आब' दे माबा आब' दा मा जागोन दाथ' जमुना आब'आबो फनखौनो रिसिभ खालाया आरो आमायाबोथ' रिसिभ खालायला नङाबा नोङो दिनैखिनिखौ खेबसे फन खालायथारनाय जुदि रिसिभ खालायबा नोङो दायो लायनो थांबानो जाबाय टिल्लुखौ बिदिनोथ' खालायनो नागिरदों र'नाय आङो जमुना आब'खौ फन खालायनि र' रिसिभबा खालायगोन ना खालाया मानो रिसिभ खालायनो मारा बिसोरो मोनथियाथ' हा खेबसे रिसिभ खालायबालाय माथो जायो देनाय बेनोथ' दे रिसिभ खालायाबाबो जेबो नंला आङो रिसिभ खालायाबाबो दायो टिल्लुखौ लायनोसै औलै आब' बिदि बिसोरखौ फन खालायबाय थाबा जाया रिसिभ खालाया माबो खालाया लायनोनो थांबा नोङो मानसिखौ थेवब्लाबो दिनै आङो खेबसे हरथारनोसै फनखौ दे हरनाय रिसिभ खालायगोन नालै हरनि र' जिखि जाया आङो खेबनै हरगोन खेबनैयाव जुदि रिसिभ खालायाबा लायखानोसै हे गसाय दासो आदार होनो नागिरदों नामा नोंलाय अमानो आनै नोंखौ एसेबां बुङो आङो थाब आदार हो होननानै मानो बाथ्रा मानिया नोङो सानफ्रोमबो बुङोलै बेथोनोबो थेवब्लाबो मानो बुजि मोना थाब होनांगौ बिदिबा माथो आंनि अमाफोरा रानजोबगोन रानख्रेबजोबलांगोन माथो गावगायालाय माथो टाइम बाय टाइम ओंखाम नागिरो अमाफोरनि उखैनायखौ मिन्थिया आनै आङो दिनै थाब होनो सानदोंमोन नाथाय नोङो बन खननो थांनो होबायना ओमफ्राय बन खननायावनो एसे गोबाव जाबाय बन खननाय दायनैसो बन खननायावनो एसेबां गोबाव जायो नोंहा ओंखाम बोथिसेबो संजानाय नङा बेखिनि बनानो सिरिनाय गैथारामोन आनै बेनिखायनो बनखौ मोनदिया सानफ्रामबो अखाबार फैगासिनो नै सासे माबा बनखौनो मोनाखैनो बन सिरिनायखौनो गैमारा नै मानसिफोरा खनना लांजोब्बाय खोना लांगोनसो माबा गावगायानो बादुला बन खननो गारै जिरायबाय थादोंमोन आइलै मायो बिबारिया फन खालायबाय थानायखाय आङो रिसिभ खालायदोंमोनलै ओमफ्राय टिल्लुखौ बियो लांनो फैनो ओंखारदों बिबथैनि फिसाजोनि हाबा दङनो ओमफ्राय मोस्रोमखौ खामानि मावनो लिंहरदोंनो ओमफ्राय दाथ' बिबारिया हारसिं न'आव ओमफ्राय दा टिल्लुखौ लिंहरथारदों आरो जुदि बे टिल्लुखौ जोंफोर जुदि दोनैया बियो लांनो फैगोननो आरो आयौ मा आदार हैनो थांनाया मा नायबाय थाखो थां मा बारै थां हैनि र' आनै मा होनदोंमोन नोङो माबालै बिबारिमोननि बिबथैनि फिसाजोनि हाबा दङनो ओमफ्राय दा बिसोरखौ खामानि मावनो लिंहरदोंनो दिनैनो ओमफ्रायथ' इसा बोरमा दोङोनो थांनो हायानो बेनिखायनो दा मोस्रोमाल' थांनो नागिरदों आरो ओमफ्राय दाथ' मोस्रोमा थांबा बिबारिया हारसिं जाया होमबा बेनिखायनो बिबारिया दा टिल्लुखौ लिंहरथारदों आरो दा टिल्लुखौ दोनैनो थिनदों आरो जुदि रावबो दोनैनाय मानसि गैयाबा बियो बिबारिया लांनो फैगोन होनदों आरो र' अब्लालाय नोङो मोनसे खामानि माव मा खामानि आयै नोङो बिबारिखौ फन खालायना खिन्थाहर टिल्लुआ थांगासिनो होननानै टिल्लुआ न'आव थांदों होनबासो मोस्रोमा थांगोन ना दे अब्लालाय नोङो बिबारिखौ फन खालायनानै मिसाखौनो आं दोनैनो लांदों र' नोङो फैनाङा टिल्लुआ थांगासिनो न'आव आं ससे दोनैनो लांदों बिदि बुंबानो जाबाय दे आयै जागोन दे अब्लालाय जागोन दे माने दानो फन खालायहर थांबाय दं होननानै जागोन दे आयै
अ दे अब्लालाय आब' ससे दोनफै दे आब' दिनैनो थांगोन मोस्रोमा दा बेलासे दे होमबालाय बा आब' जुमुना आब'आ दिनैसो फन रिसिभ खालामदों ओमफ्राय मा किलुआलाय किलुआ फैगोन ना फैयानो फैगोननो दे जुमुना आब'आ ससे दोनफैगोननो ओमफ्राय नोङो थांनोबालाय दा थांनो हासिगोन दे बेलासे ओमफ्राय किलुआ माला फैगोननो बेलासे दोनफैगोननो दे बेखौबो अब्लालाय मोजाङानो जाबाय माथो दाबा किलुआ माला मोनफैयो बियो मोनफैबाबो मोनफैयाबाबो आं थांग्रोगोन दे न' आब' ओमफ्राय आङो लाइमोन आब'लानि न'खौथ' सिनायाना माबोरै थांगोन हारसिंनो मालाय गुमैया लांफैगोननो आरो अनजालु गुमैया मालाय लाइमोन आब'आसो हाबा जासिगोन औथ' आरो खैना गोदान जासिगोन मानसिफोरनो बेसेरा गय खावै खावै होबाय थानांसिगोन बियो खैना जाबाय नालाय होखानांसिगोन नोंलाय होमबा मालाथ' हाबा जानो सानदों आं दानो जाथ'आ बोसोरथामसो बा बोसोरनैसो थानानै जागोन बोसोरथाम बोसोरनै माबा मा होनो लाफाथि आब'आ मेगन सालायगोन नोंखो बिनियालाय मालै गावगायाबसो जानो रोङाखै आं जेबो गिदिर